नैबे जाहैबाय बिथां आर्टिस्ट किंसन सरगियारिनिनो आखिनाय ओमफ्राय बिथाङानो बे बर' गामिखौ लादों बिथांनिनो दा माबायदि डेक'रेसन खालामनांगौ माबायदि मा आखिनांगौ बिथांनिनो खामानि नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना नै माबायदि खालामजादोंमोन गोदो बर'फोरा दानस' जादोंमोन फासि होजादोंमोन। हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे रनजिला बर' चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव जोंनि केन्द्रीय बाथौ मेला फुजानि जा साफाय अभियान माने साफा सुफा खालामनायनि नुथायखौनो दिन्थिलांनोसै। बिदिनो दिनैहाय जोङो 12टा गामिनि आइजोफोरा दिनै हासिब सिबगोन नै लोगोफोर बेनिखायनो आंबो हासिब लानानै ओंखारबाय नायलांबाय थादो नोंथांमोना आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामलांदो लोगोसे लाइक शेयार खालामलायदो बिदिब्ला थुदो लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा। बाथौ सिबिसालि नै केन्द्रीय बाथौ मेला फुजाजों खुंजानो थांगासिनो दङ 50थि बोसोर सनाथि मायथाइ फालिथाय गल्डेन जुबिली। बे गल्डेन जुबिलीयावनो नै दिनै जोङो 12टा गामिनि 12टा गामिनि आइजोफोरा नै बेयाव हासिब सिबनो फैदों मानोना बे फुजाखौ जोङो 12टा गामिजों खुंनाय जायो। बे फुजायावनो दा गोबां साफाय अभियान सोलिगासिनो दङ लोगोफोर नै बेनिनो ओमफ्राय नैनि गेजेराव नै बर' गामि होननाय मोनसे दङना बेखौ बिथां आर्टिस्ट किंसन सरगियारिया लादों बिथांनिनो दा गासै डेक'रेसन माबायदि खालामनांगौ मा आखिनांगौ गासैबो बिथांनिनो खामानि बिथाङा दा साजायगासिनो दङ। बिथाङा गोबां सिगांगौ मानि गाव मावबाय थादोंमोन ओमफ्राय दा आरो जाथारनोसैखाय बिथाङा आर्टिस्ट लोगोफोर लाबोदेरबाय दा नैबेखौबो बिथाङानो आखिदोंमोन ओमफ्राय गोबां बायदिसिना आखिबाय बानायबाय बिथाङाबो मेंनो रोङै गावनि मावनो गोनां दायथ'खौ गाव मावदों। बिथाङा मेंनो रोङै उन्दुनाय जानाय बा जिरायनाय एबसेन्ट खालामनानैबाबो बिथाङा दा जाफुंसार होलांनो थाखाय बेफोरखौ खामानिखौ मावगासिनो दं। नै गोदो बड'लेण्ड दाबिनायाव बिसोरो माबायदि जादोंमोन बेफोरखौ गोदोनि जाथाय जारिमिनफोरखौ दिनै बेयाव आखिदों। नै आरो गोदो जों बर'फोरा माबायदि खालामजादोंमोन लोगोफोरनि हिन्जावफोरखौ सिख्लाफोरखौ माबायदि खालामदोंमोन नै दानस'दोंमोन आथिं आखाइ दानस'दोंमोन जिनाहारि खालामदोंमोन आरोबाव नै माबायदि फासि होदोंमोन हौवाफोरखौ आथिं आखाइ दानस'नानै आयौ गोसोखांबा आरो नुबा गुबुनफोर बुंलांनाय स्ट'रिफोरखौ खोनासंबा माबायदि मोदै ओंखारनो गोनां खोथा नै दिनै बिथांनि आखाइजोंनो आखिनाय दिनै बे पिकचारखौ नुबावनानै बांसिन दुखु मोनबावदों लोगोफोर नै जों नुवाखैमोनब्लाबो दिनै नुनाय बायदि मोनफिनलाय लांबाय पिकचारखौ नुनानैनो। नै बे सासे उन्दै बाबुआबो जोंहा बाजैनिनो फिसाला उन्दैनिफ्रायनो आं बानानै फेदेरबोनाय बिथाङाबो गिदिर आर्टिस्ट जानो थांगासिनो दं। बिथाङा आर्टनि कर्स लागासिनो बाव आरो लानाय फाजिनो बिथाङा बेबायदि मावनाय जायो। गोबां खामानिबो मावबोबाय बिथाङानो जुबिन बसुमतारी बिथाङाबो गिदिर आर्टिस्ट जानो थांगासिनो दङ। एक्सपार्ट जाबाय गथ'आ नै मा आखिदों नै आरो बेसेबा गोलाव नाव लोगोफोर बे नाव सायाव जोंनि बर'नि गोदोनि बोलि होनाय माबायदि बोलि होनानै फुजा खालामोमोन बोरमा दानोमोन बेफोरखौनो खिन्थिलांदों। ओमफ्राय दिनैसिम माबायदि सोलायबोखो बेयाव बे नाव सायावनो थाजोबगोन। नैबे जाहैबाय बर' गामिनि ओमफ्राय नैबे फांसे बिफांनि गुदियाव सान्दो बावदियाया जिरायनानै सेरजा दामबाय थागोन। ओमफ्रायो गोदो बादारिफोरजों दंफां दाननो थांनायाव सान्दो बावदियाया ओंखाम संग्रा जानो थालाङोमोन नैबे बिफांनि गुदियावनो सेरजा दामबाय थायोमोननो। ओमफ्राय नैबे खैना सान्थिया सान्दो बावदियानि खालाय गारनायाव बोराबनानै रानोमोनलायनो दैया ओमफ्राय सान्दो बावदियानि गोदै देंखोखौ खोनानानै फैफिनो जाहैबाय नैबे दैया। ओमफ्राय नै दाहाल थुंग्रि लानानै दावहा नांनो थाखाय रेडि आरो सिखोना जोहोलावा लोगोफोर गोदोनै जोंनि बर' हारियाबो
रायजो दंमोन, राजा दंमोन, सान्थ्रि गाहाय दंमोन लोगोफोरना। बेखायनो नै दावहा नांग्राफोरा गोदो बाव। नै बे जाबाय गेस्ट हाउस। नै बेयाव गिदिर गिदिर आलासिफोरा नै बेहाय जिरायगोन, माने नै बेहाय जिरायनो होगोन आरो। औवाजों बानायनाय जाबाय बेखौ, जि समायनाखा नै कालार खुन्थैयावनो जि समायनाखा। ओमफ्राय थुरिनि नै बेसेबा साफाखा बाव। नै जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोनफोरा गोदो जोंना बेबायदि माबा दङमोन। ओमफ्राय बेखौनो दा जोंनिया नैबे गल्डेन जुबलियावबो बेबायदिनो बानायनाय जाबाय। गोबां साजायनो दंबावो। दा बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरलायदो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोमोन। बाय लोगोफोर।